आरो ओरैबायदि अखा लोगो मोनबाय गेजेरावनो अखा गैयै बेफोरबायदिनो माखासे गोबांथार लामा हाजो बारबोबाय आरो दा जों ओंखारख्लायगासिनो दङ माखासे एसेबा गोजौ हाजोखौ बारबोनायनि उनाव गाहाय फारसे ओंखारख्लायनाय लामा मोनलायबाय तवाङ आउँदैछ म त तवाङ जाँदैछु किन तल चाहिँ म भर्खर उसमा एसटिसीमा तलबाट Samba. Wow, nula na bre. Abla we mini pressure langun deh. Hah? Kali kali tadi ini. Kali itu last lapnya. Kali kali lapnya. Kau sih kan soal jam lagi. Tinta, kar, juta, ayatnya, ada itu. Supaya tinggi ni masih. Dia mungkin kan ada sedikit. Salah ni. Bayang faidoमोन जों होनब्रागासो Ay, rego problema ta